नमिनेसन गथायदों बे सैथो आरो बेजों लोगोसे दिनैहाय आङो जे 28 नं समस्तिनि जेनेखि माखासे जोंनि बे उफ्रा बिसायख'थियावहाय माने जोङो मोनसे थांखि लादों थारमाने जोङो 28 नं समस्तियावहाय दाखालि बावैसो जोंना एक्स माने थैनानै थांबाय बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहालांदोंमोन दा बेनि जाहोनावहाय दा उफ्रा बिसायख'थि जादों 28 नं समस्तिया बिनि थाखायनो जोंनिफ्राय मोनसे थांखि लादों जे बेवहाय जोङो देरहानानैहाय जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानैहाय जों आखायाव लादों आरो एक्स एनडिएफबिनि आङो गबिन्द ग्रुपनि पिनिमोन दा आङो ओरैबायदि मोनसे जोंनावहाय फैदों एक्स हिसाबै आं बेखौ फोरमायनो सानदों एक्स एनडिएफबिनि हिसाबैहाय माखासे जोंहा समस्याफोर दङ बे हिसाबैहाय जों बुंनो सानदों आरो बुंगोन आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजोंबाबो जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जानानै फैदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो इउपिपिएल हिसाबैहाय आङो इउपिपिएलाव दङमोन थारैनो बे सैथो आरो इउपिपिएलनिनो मावदोंमोन बै समाव जेब्ला जोङो केम्पआव थानानैहाय डिजिनेटेड केम्पआव थानानैहाय जेब्ला केम्पखौहाय जों केम्पफायार खालामो केम्पखौ सिफायो बे समावहाय जोंना सारमोना बुंदोंमोन दैदेनगिरिफ्रा जे केम्पखौ केम्पफायार खालामखांनायनि परे जों गासैबो इउपिपिएल जाजोबनांगौ होननानैहाय दा इउपिपिएल जाजोबनांगौ होननाय बायदियैनो जोंबो दैदेनगिरिफोरनि खोथाफोरखौ लानानैहाय दिनैहाय जोंनि इउपिपिएलावनो जयै गाजा गोमजायै साफ्रोमबो एक्स एनडिएफबिआ मोनफ्रोमबो एक्स एनडिएफबिआ गासैबो इउपिपिएलावनो जइन जाजोबदोंमोन आरो जाखांनायनि परे जोङो ओरैबायदि दा दोलै नोगोरै मावदोंमोन बै समाव एमएलए फार्स्टआवहाय जोङो बिटिसिनि मोनसे इलेक्सन बेवहाय जोङो देरहाहरनो बा जोङो बे देरहानो थाखाय जों खामानि मावबोदोंमोन इउपिपिएलनि थाखायनो आरो बेनि उनावहाय एमएलए इलेक्सन जादोंमोन जोंना एमएलए इलेक्सनावबो जोङो दोलै नोगोरै इउपिपिएलजोंनो मावदोंमोन बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैदों दुखुनांथाव जोंहा माने इउपिपिएलजों जानानैबाबो जों थानानैबाबो जोङो मावदोंमोन मावनायावहाय दुखुनांथाव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जोङो एमएलए जोंनि 28 नं समस्तियावबो मोनाखिसै आरो लोगोसे 29 समस्तियावबो मोनाखिसै बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बुंनो थाङोब्ला मोनसेल' एमसिएलए देरहानानै दं जोंहा दा बे हिसाबै जोंहा ओरैबायदि मोनसे साननाय दङ जे जोंनि जेनाखि एक्स एनडिएफबि जोंहा माखासे समस्याफोर दङ समस्याफोरखौहाय जोंहा गोबां समस्याफोर दङ बे समस्याखौ सुफुंनो थाखाय जोंहा दिनैहाय जोङो एक्स हिसाबै माने जोंहा दिनैहाय बेवहाय माने समाधान खालामनो थाखाय माखासे जोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो गारजेन गायै बादि नुहुरदों माने एमसिएलए गैया बा एमएलएबो देरहायाखै बे हिसाबै जोंनि समस्याफ्रा जोंनि सुखु दुखुफोरखौ जों सोरनो फोरमायगोन जोंहा माखासे मानो होनब्ला जोंहा माखासे गोबां दुखु दाहाफोर दङ जोङो नांनानै फैनाय बिराद गोबाव नांनानै फैनानैहाय दिनै एकर्ड जानायनि समावहाय जोंहा दिनैहाय बे समावनो जोङो नांगौखिनि माने एमएलए आरो एमसिएलएखौ मोननो थाङाखै बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि मोनसे थिरांथा लादों जे जोङो 28 नं समस्तिनिफ्रायनो जोंनि एक्सनिफ्रायनो गेलेनानैहाय देरहालांनानै जोंनि माखासे एक्स आरो रायजो राजानि जोङो बै समावहाय जोङो जाबोनाय थाबोनाय जेनाखि रायजो राजाफोर जोंनि थाखाय दुखु मोनबोनाय जोंनि थाखाय खस्थ' मोनबोनाय बिथांमोनखौ आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंनि गासैबो जाथि जनगोष्ठी बेखौ लानानैहाय जोङो जयैहाय मोनसे मोजां थांखि लानो हायो बेनि थाखाय जोङो आङो बे लानानैहाय माने मोजां थांखि लानानैहाय मावलांनो हायो बेखौनो आं सानो आरो